दे बुंलांबाय थादो गोसोनि मानसिनि गोसोआ खुसि फोरबो दिननि फुजा सोलिनाय ना उन्दैनिफ्रायनो मावबोबाय थानाय बेफोरखौ ओमफ्राय बिनि बिखय माने थारमाने गोदो गोदायनि आबौ आबैयानो बे नेमखान्थिखौ जोंनो दिन्थिलांबायना जे बेबायदि माइ थुलियाव आलारि बाथि सावबोला प्रसाद उनु होनानै सावबोला लोखि माया गोजोनो हर साबस्रियो माइ बाख्रि ग्रोम ग्रोम थायो नेम निथिखौ पालन खालामबा बिदिनो आबौ आबैयानो बुंखाना थांनाय खोथा बेखौ जों दाबो मानिगासिनो थायो पुर्ब पुरुखखौ मानिबासो परबर्तिया उन्नति जायो ओरै होननानै शास्त्रआवनो बुंखानाय खोथा ओंखायनो जोंबो मानियो आरो मोनोबो जों जेरैनो मानियो ओरैनो फलखौ गोसो गोथारै न'फोरखौ थास्रांनानै बेबायदि गोथार आलारि बाथि सावब्ला दुगैयै दै लोबै खर' लोबस्रां दुगैस्रां फथा लास्रां मानियोब्ला मानिनानै गोसोखौबो गोजोनो बिराद खान्थि मोनो आरो न'खराबो मोजाङै थायो देनाय इसोरनि बोर साबस्रि हरनायाव जोंहाबो बोर मोनो मावबासो मोनो होनखादोना भगबानाबो मावालासिनो इसोरनि खाथियाव मोननो लुगैब्ला जेबो मोना आरो ओंखारो ओइ आंना दुक नामा मोनसे माबा लाबनाय गैया जाबाय आइखो थालिरनि माबाखौ दनाखौ फाय लाना फै नों इखो गुवार गुवारखौ नों इखो ला मानो केमेराखौ धरि दिबिया माया गैया जाखो आबै स्टप जाबाय माथो बाथ्राया माया बाथ्राया माबा माबि खिलिमिलि रायलायबायना कमेन्ट मोनबाय लोगोफोर फैनो हो माहाजोना बोरो आंथ' इ न'खरनि माहाजोन नङाना हौवायासो ना राजा गाथ'इसिनाथ'ना दुगैयाबा मोना दुगैस्रां लोबस्रां इसोरनि जिखुनु इसोरनि खामानिखौ मावनांगौ आर'जनि समायावबो मोजाङै गोथारै गोथारै गाननानै हामदो जेसेनो मानियो एसेनो मोनो इसोरखौ मानिनो हायाब्ला जेबो मोना इसोरनिफ्राय आरो मानियालासिनो मोननो लुगैब्ला इसोरा होनो नासारै अभिखाबसो होयो नों आंखौ फुजियालासिनो आंखौ गोसो गोथारै मानियालासिनो मोननो लुगैदो जेब्लाबो जानाय नङा नोंनि साननाया बेबायदि होनना बुङो ओंखायनो हदाय इसोरनि भाबखौ गोसोखांनानै इसोरा मा मा बुंदो जोंखौ बेफोरखौ गोसोखांनानै मानिना सोलिनो थाखाय जाहा फरायनाय सेस्था थानांगोन फुंबिलिनि मोनाबिलि लोगोफोर नै दा रेडि जाखांबाय आंबो ओमफ्राय जोंहा आबैयानो रेडि खालामदो ओंखाम सिङाव माइनाव बुरिनि थाखाय स' नायलांबाय थादो लोगोफोर लोगोफोर आं खुलुमखांबाय मन्दिराव खांसिनिखौ लानि दायो जोङो माइ दुब्लियाव थांनो ओंखारदों थावखौ आखायावनो लानांगोन खोमा दे नै जोंहानि आबौआ गुवाहाटीनिफ्राय फैबाय दिनै लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासिम दायो एसे माने मोनाबिलि जाबा बेवहाय साखि सावनो फैगोन लोगोफोर माइ दुब्लियाव दायो आङो रेडि खालामनोसै आरोना माने एसेबां टाइम भिडिअ बानायनो रावबो माने हेल्प खालामनाय गैया आरो लोगोफोर स' आङो दा थाब थाबनो मावनोसै ओमफ्राय एसे एसे देलायनोसै ओमफ्राय भिडिअफोरखौ बानायलांनोसै नङा मबाइल केमेरा है सावजा है जोङो हायो बाखादों खोमा र' गोसोम माने गोजा नङा माखौ साथि हो होथ' दे जि होयो थाइगिर होयो ना साथि होयो नङासो बुद प्रसाद
जोंहा आबैया खुलुमगासिनो लोगोफोर माइनाव बुरिनि साखिखौ सावनानै लोगोफोर दा दुब्लियाव थांनोसै आरो नोंथांमोना रायलायबाय थादों महाकालिका जगत माता देवी हगत्सय हगत्सय हतिष्ठ इहा खन्दिथिनि अत्तातिष्ठानो कुरुम लोगोफोर नै जोङो दा दुब्लियाव थांनो ओंखारबाय आरो ना दा थांबाय दोङो आबैजों आंजों रावबो गैया हे मानो होदिया लायनि लोगोफोर आपेलखौनो होनो बावगारदो दा आइनो लांनो फैदो आरो ना आपेलखौ दखना गानबाथाय आङो थाबायनो बिराद प्रब्लेम मोनो नै आपेलखौ लाबाय मालाय साखि सावबायनो जोंहा आबौआ मोसौ गलियाव बिराद मावबायलै आंनि केमेराया अ साखिखौ इयावबो लाबदिया माबाया हाखरपाराव होनो लोगोफोर नै जोङो माइ दुब्लियाव हाबबाय सन्तुष्ट जादों जोंखौ मोनसादा मोनदिया खाथि खाला माहाजोन हरि बल इसोरनि मा लखिया खान्थि सस्ति लोगोफोर जोङो साखि सावखांबाय दायो थोरा गामियाव थगिलांनोसै लोगोफोर लोगोफोर साखि सावखांनानै जों दा न'आव थांफिनबाय दङ ओमफ्राय राजानि मन्दिराव थगिलांसिगोन लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो अन्नानै जोबोद समायना भिउ लोगोफोर दायो एबार जोङो गामिनि मन्दिराव थांसिगोन बेयावहायबो साखि सावसिगोन लोगोफोर